जों राजनीति दा खालामबाय किन्तु जोंहा दिनै समाज जौगानायजों लोगोसे माखासे पेन्डिं इस्युसफोरखौ मावफुंनांगौ जायोबा दाबो हारिनि गेजेराव राजनीति खालामनायनि सम जायाखै दा जोंनि समा जादों दाबो जोंहा जोंनि गामिखौ दाफुंनांगौ हारिखौ दाफुंनांगौ आरो बेखायनो जों साफा साफा बिल्डार हिसाबैसो खामानि मावनांगोन नट ए रुलार हिसाबै खामानि मावोब्ला किन्तु जोंनि हारिया जोबस्रांगोन बेखायनो जों साफ्रोमखौबो आं खावलायगोन जोङो गिबियाव जोंहा नायनांगौ जों सासे बिल्डार हिसाबै बे ससाइटि बिल्डार जानो हायो बे नेसन बिल्डार जानो हायो दा बे नोजोरजोंसो आं खामानि मावजानो लुबैगोन आरो बेनि थाखायनो आंनि खावलायनायाबो दिनै बेनो दैदेनगिरिफ्रा अरायसम जों बेखौ नोजोर बोनांगौ गावनि कमिटमेन्ट जि होबोनाय बे कमिटेड पार्सन हिसाबैनो माखासे थालांनाय जिखिनि सम बे समफोरखौबो बेबादि मोनसे साननायनि गेजेरजोंनो मावफुंलाङोबा आं सान्दों जोंनि जेंनायाबो जोबलांगोन आरो जोंनि गेजेराव जि माखासे गुलाय गुजाय जानाय आरो गुबुनखौ जोङो बिराद गाज्रियै जों सोंखारिनानै गावखौ बिराद मोजां जों साजायनो नागिरनाया मालाबा बे गावनियावबो नांफैफिनो दा बेखायनो आङो नैबे समाव आं बे बाथ्राखौनो खावलायगोन जे जोंनि बर'नि गेजेराव जोंहा गिबि जोंना जाथिया जानांगौ माहारिया जानांगौ आरो उनाव नों जिखि मावा मानो आफाद मावनो हायो सोरबा हयथ' राजनीति खालामनो हायो बे उनावसो जानांगौ बे नैथियाव जानांगौ किन्तु प्राइमारिया जोंनिया हारिया जानांगौ सेकेन्डारि जोंनि राजनीति गुबुन गुबुन नोंनि खामानि मावनाय आं बिदि सानो पिकेसि डब्लिउनि मा खामानिफोरा माबायदि एसे सोलिबाय थादों बेनि बागै एसे जिहेतु बिटिआर ओनसोलाव थायो बेनि हिसाबै एसे जौगानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जों दासिमबो मोननै इउपि जों बाहायबाय मोनथाम 3 नम्बर इउपिआव जों खामानि मावगासिनो दङ दा जोंनि जेनिखि रांबावजा बे आसाम सरकारा होनाय बादिब्ला एसे खम नाथाय जों मालाबाबो बेखौ खम मोननानै जोंनि गोसोखौ जों फिसा खालामना लायाखै जिखिनि बाजेट मोनदों जों बेखौ प्रपार इउटिलाइज खालामदों आरो जों मोननै जिनिसखौ मालाबाबो जों बेयाव कमप्रमाइज खालामाखै बेयो जाबाय एकाउन्टेबिलिटि आरो मोनसे ट्रेन्सपारेन्सि बे मोननैयाव जों मालाबाबो बेयाव जों कमप्रमाइज खालामनो सानाखै आरो बेबादिनो जों खामानि मावदों नोंथांमोना गलाघाट जिल्लायाव फैनानै नुगोन नैबे ओनसोलावनो बेसेबां गोमो आरो गोथां बेयाव बिल्डिं दङ वाल दङ बा मन्दिर दङ नोंथांमोना नुगोन बे गासिबो काउन्सिलजों मावनाय नाथाय भारतबर्षआ दिनै आजादि का अमृत महोत्सव फालिदों किन्तु बे 75 बोसोरावबो बेयाव मेगनाव नुयै गोबां अनुस्थान प्रतिष्ठान दङ नाथाय जों 2 बोसोरावनो बेयाव एसे मेगनजों नुसारनाय जायखौ भिजिबल होननानै बुङो जों बेखौ दिनै नुदों दा बे हिसाबै जोंनि नैबे काउन्सिला दा जोंहा मावनो जोंहा जोबोद गोसो नाथाय बिनि रांबावजाया एसे खम जादों आरो खम जानायनि जे जाहोन दा बेखौ गाबोन हयथ' आसामनि गिबि मन्थ्रिया फैयोब्ला हयथ' बेखौनो बिथाङा हयथ' फोरमायलांगोन जे बुंलांगोन गावनि बिबुंथिनि गेजेरजों जे जोङो दिनै नैबे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे रांबावजा आसाम सरकारा होयो बेखौ बांहोनांगौ होननानै दा बिनि बांहोनायनि सिगाङाव दिनै आसाम सरकारा बुंदों जे गिबि जोंहा भिलेज नटिफिकेसननि खामानि दङ भिलेजआ जेब्ला नटिफाइ जागोन बिनि उनाव बेयाव माने कनस्टिटिउन्सिसनि जि मोनसे डेलिमिटेसन बियो जागोन दा बिनि थाखायनो भिलेज नटिफिकेसन जायैनि थाखाय नै माखासे खामानि आद्रा जानानै दं